खुलुमबाय आंनि मुङा अनसुमन नार्जारी आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी बलंगुरि एरियानिनो स्मलगुरि एनएलसि चार्चनिफ्राय दायो आङो ब्रादार्सनि मेथाइ खननाय बादायलायनायाव बाहागो लाबाय स' हामबाय होनो गासिखौबो नायगिरि नोंथां गासिखौबो ओमफ्राय दायो आङो केसिउजों खननो आखायाव लाबाय स' बादायलायगिरि मेथाइ खननाय बादायलायगिरि बिथांमोनाथ' गासिबो गिटारजों आं दामनानै खननायखौ नुदों स' आंनाथ' दा गिटार गैया जाहैबाय बेखायनो आं केसिउजों खननो आखायाव लाबाय ओमफ्राय भुलबो जायोब्ला निमाहा हो केसिउखौबो आं एथ'बां दामनोबो रोङा जाखिनि रोङा बेजों खननो आखायाव लाबाय स' ब्रादार्स आरो नोंखौ खनसे हाजासे हामबाय होनबावबाय मानो होनब्ला नोङो जोंनि गेजेराव एथ'बां मोजां बेफोरबायदि मेथाइ खननाय कम्पिटिसन लाबोदों बेनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय आरो इयुनाव बेफोरबायदिनो कम्पिटिसन होलांबाय थागोन मिजिंथिबाय ब्रादार्स स' थेंक इउ स' मेथाइखौ खननोसै भुलफोर जायोब्ला अननानै नायगिरि नोंथांमोन निमाहा हो